Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोसे बयनिसिमबो हेपि मागो दमासि आंनिया दिनै मागोनि 3 तारिख जालायलांबाय भिडिअ होनो मोनथाराखैमोन नालाय ओमफ्राय दिनै भिडिअ बानायबाय आरो दिनै बेदर जादों मागोनि बेलागुरनि नै बिथिंजाय बेदर जादों दिनै बिमामोना बेदर जादों जोंना बिमादैया बिथिं दङ बिमा गायदे बिथिं दङ आं होनदोंलै आंनिया दिनैसो मागोआनो 3 तारिख जालायलायबाय भिडिअ होनो टाइम मोनाखैमोन लोगोफोर थांनाय बोसोरावहाय मागोआव पिकनिक जानायखौ ब्लग भिडिअ बानायनानै इउटुबाव होदोंमोन ब्लग भिडिअ बानायनोसै लोगोफोर बेखिनियानो नै जोंना लाइट होलायलायबावदोंमोन बाय बाय